बेयावबो नै फांसे बिफां दानफायनाय नुलायबाय खावनानै लांनो थांगोन दानफायनानै दायाथ' खावग्राफोरनिबो दंफां दानफायग्रानिबो आरो सरकार फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखौथो खाथि खाथि अफिस लुनानै होदों माखौथो डिउटिनि होदों आरो खावग्रा पाब्लिकफ्राथ' खावखागोनानो सिखावखौ हमनो थाखायनोथ' सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्ट दाना होदोंमोन ना अब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनि डिउटि होग्राफ्रालाय बोरैथो जाखो बेफोरखौ माबोरैहाय एफा मोजां मोजां बिफांखौ दानफायनो हाखो बेसे समायना रमायना हाग्रा ग्रोम ग्रोम दा बेफोर जोंनि बिटिसिनिनो जोंनि बर'फोरनिनो जोंनि बर' रायजोनिनो सम्पति दा बेफोरखौ दानफायजोबनानै जुदि लांदां जाजोबनांगौब्ला जोंनि मिथिंगाया बेसेबां खहा जागोन बिराद अन्थाव बाथाव नुयोनो गोसो जायोब्ला बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा सरकारा होबथानो हायैनि खुनु खोथायानो गैया